खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, मैया आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया रङिया समष्टिनि गरेस्वर ओनसोलाव गुबुन गुबुन बेराम आजाराव गोग्लैना नाख्रेबजानाय आरो बेराम नायजानाय 100निबो बांसिन सुबुंफोरनो CM रिलिफ फान्डनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइनि चेक बिलाइ गथायदों। बिथाङा रांखान्थि अनसुंथाइखौ गथायना बे रांजों मोजां फाहामथाय लानो एसेबाबो खाबु जागोन होनना मिजिंथियो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै कंग्रेसनि गोख्रों खुद्रिसारनाय। शुक्रबारखालि हाइलाकान्दि जिल्ला कंग्रेस कमिटिया गिबि मन्त्रि बिथांनि बिजिनि हा केलेंकारनि थार नायबिजिरनांगौनि दाबि खालामनानै हेंथायारि हाबाफारि खालामो। हेंथा हाबाफारियाव हिमन्त बिश्व शर्मा हाय बिजेपि हाय हिमन्तनि केलेंकारिखौ बन्द खालाम होनना हरसिखावना बार'ख्रां गोमसार होयो। दुखुनि खौरां, लामा जाब्रबथायजों बारग' NDFBनि जिउ खहा। मैया बेलासिनि 4:30 रिंगायाव रामफलबिल बनारगाव तिनिआलिनि राजा लामायाव हरखाब ट्राकजों सौग्रावनानै बारग' NDFB सोद्रोमा सुग्लाय बसुमतारिया रुंसारि जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बिथाङा सेरफांगुरि फारसेनिफ्राय गावनि गामि पदाबिल फारसे बाइकजों फैबाय थादोंमोन। बे समावनो हरखाब ट्राकजों सौग्रावो आरो बे जाथायजों सुग्लाय बसुमतारिया जिउ गोमायो। BTRआव आरोबाव आबुं गंसे गोदान जिल्ला दाफुंजानो थांगासिनो। आगुआवनो रायजो सोरखारा फोसावनाय बाक्सा जिल्लाखौ बुखावना तामुलपुरखौ गोदान जिल्ला बानायगोन। रोखा खौरां बायदिब्ला तामुलपुरखौ बोहैथि दाननि 22 जानुवारि भारतनि सुबुंखान्थि सानखालि जिल्ला महरै फोसावनाय जासिगोन। बेनिखायनो सिगांनो जिल्ला बेंगिरि महरै सिमान्त कुमार दासखौ तामुलपुर जिल्लानि गोदान डिसि महरै सायख'नाय जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरु आख्रासुनि फोसावदिं नेहाथारि शंकर राजबंशीखौ मोजाङै नायबिजिरनो पुलिसखौ खावलायदों। साननैसो सिगांनिफ्रायनो शंकर राजबंशीनि सायाव सासे सिख्लाया गावनि मोखां बिजाबनि गेजेराव गोबां दावराव जानाय बाथ्राखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय खावलायदों। गरेस्वर पुलिस बिफानखौ गरेस्वर आसुनि आफादगिरि बिथाङा आख्रासुनि फोसावदिं नेहाथारि शंकर राजबंशीया सासे सिख्लाखौ गावखौ मोजां मोननो गोसोआरि नारसिनथाय होनायनि सायाव रायजो राजाफ्रा गोख्रों आयेननि राहा लानो खुंथायखौ खावलायदों। BTR गोरोबथानि 3.1 ब्रेकेट आयदाफाखौ मावफुंनाय उनावनो BKWSनि समष्टिफोरखौ आबुङै दाफुंनाय जागोन। बे गोनांथार बाथ्राखौ एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारिया बुंदों। हजाइ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरारि जथुम आरो हजाइ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सेथि थान्दै जखन्थाइखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों हजाइनि सिङाव थानाय खाखिनि बेलथला बाजाराव खुङो। बे जखन्थाइनिनो गिबि सानाव हांख्रायनाय लेखायै थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि आरो BTR गोरोबथानि बाउन्डारि कमिसननि सोद्रोमा मानगोनां मुर्शिद खोरोमदाव औवारिया। बिथाङा थान्दै मेलखौ बेखेवनाय बिबुंथियाव एबसुनि थांखि आरो नोजोरखौ गुवारै फोरमायनानै BTR गोरोबथानि 3.1 ब्रेकेट आयदाफाखौ मावफुंनाय उनावनो BKWSनि समष्टिफोरखौ आबुङै दाफुंनाय जागोन होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। तामुलपुरनि खदालपारायाव मोनानि समाव सिनाय मोनै गारिजों सौग्रावनायाव AS28B9080 नाम्बारनि स्कुटिजों फैनाय सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ तामुलपुर महकुमानि मासदियानि 28 बोसोरनि मिथुन बर' होनना सिनायनो हादों। मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बन्द खालामबाय। चिरांनि मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा मोनाबिलि पिकनिक स्पटखौ COVID-19नि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै बन्द खालामबाय। बे बाथ्राखौ मोनाबिलि पिकनिक स्पटनि लेङाइ आफादगिरिया मिथिहोदों आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव रावबो पिकनिक जानो फैनांला होनना बादा होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम पुलिसनि आनजाद लिरनो मोनैनि खुद्रिसारदों। आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआव पास जानायनि उनावबो राइटिं टेस्टखौ लिरनो मोनैनि अजद दैखांदों बाक्सानि आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्ट उथ्रिसारगिरिफ्रा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।